जात्राखौ मोजाङानो जादों जात्राया बहुत हेल्पफुलि दिनै भकतपारा हेन जायगानिफ्राय आं दुबाइयाव थांनानै गल्ड मेडेल लाबोनाया एसे सहस बाथ्रा नङा बेखायनो दिनै गोग्गाना लानो हादों आं बे बैसोआवबो जि आं 100 मिटार 200 मिटार लं जाम्पआव जे गल्ड मेडेल लाबोनो हादों एक्सुवेलि साधनाबो नांगौ प्रेक्टिसबो नांगौ इसोरनि बोरबो नांगौ बेखायनो हयथ' आं दिनै गल्ड मेडेल लाबोनो हादों दुबाइसिम भारतनिफ्राय माब्ला गिबियै आगान होदोंमोन जों 31 जुलाइआव जों गुवाहाटीनिफ्राय एयारपर्टनिफ्राय जों मुम्बाइ एयारपर्टआव थांदों आरो हरावहाय मुम्बाइनिफ्राय जों दुबाइसिम थांदों दुबाइनि बबे स्टेडियामाव जादोंमोन जेम्स दा बेहाय गासै माने मोनबेसे हादोरा बाहागो लादों 8टा हादोरनि जों भारतनि जानानै बेसेबां बाहागो लादों 200 आरो बिनि मादावनो आसामनिफ्राय साबेसे दंमोन 15 अके 15नि मादावनो आब'आबो बेयावनो नङा होमबा आচ্ছা बेहाय जेब्ला माने ट्रेकआव थांबाय अब्ला गोसोआ माबायदि नांदों जेथिया ट्रेकआव आं माने लाइन आप जादोंमोन बे समावनो माने आंहाय एसे गिदोबो गिलु बालुबो जादों जे आं हागोन ना हाया थेवब्लाबो माने आं माने स्पर्ट्सनि ड्रेसखौ गाननाय लोगो लोगोनो माने इयं जाखांदो आरो पुरा स्ट्रं जाखांदो आरो जे आं बुंना फैदोंमोन जे आं मोनथामाव गल्ड मेडेल लाबोगोन आं गल्ड मेडेल लांनो हायाबाथ' एसे मान सन्माननिबो खोथा दङ बेखायनो आं फार्स्टआवनो जय बर' हारिनि जय बुंना लादो आरो बोराइ बाथौ होनना बुंना लादो बे नङा जेथिया माने अन इयर मार्क बुंदो सेट एकदम पुरा एकदम फायार एकदम बे समावनो एकदम पुरा एकदम स्पिडआव खारदों आरो खारना जेथिया फार्स्ट जादों तेतिया एकदम आं इसां गोजोन माने गोसोआ माने एकदम माने फुवारनानै माने एकदम आथा सिरिना होदो आरो जेब्ला माने ट्रेकखौ माने गिदिंखांबाय माने फार्स्ट जानाय लोगो लोगोनो बै समाव माने खिन्थु नायो माने सरासनस्रायै कुन्जलताखौ खारनो हागोन होननानै रावबो माने फोथाया खिन्थु दायो ट्रेकआव थांनाय लोगो लोगो बोरैबा माने गाननाय लोगो लोगोनो जेतिया खारनाय माने जोंनि स्पाइक होनना बुङो बि माने गाजाल गोनां माने जुता बेखौ गानबानो माने एसे मोदोमा रेजें मोनो आरो एसे माने बादाव जालायो आरो जे आं सासे प्लेयार ना नादि सानखाङो आरो आচ্ছা बे मुम्बाइनिफ्राय जेब्ला माने दुबाइयाव बेसे समाव सहैखो जों 4 घन्टा लादो मानोना एसे माने बोथोरा गाज्रिमोन बेनिखायनो लेट जादों बेनिफ्राय बेहाय थाहैनायफोरा बोरै जाहैखो थानायथ' बिराद माने इन्टारनेसनेल माने हटेलाव दोनदो जोंखौ मोजां जानाय लोंनायाबो मोजां फार्स्ट खालि एसे जों हराव मोनहैबाय नालाय 12टासिम मोनहैदो एसे माने जानाय लोंनाया एसे माने चेन्ज जाहैदोंमोन इसोरथ' बइलसो जायोना आरो जोंनि बिदिथ' माबा जानाय थाव गैयाना इउ आरो बेलेग जायो बेखायनो माने जों माने उनखालि कमप्लेन होबाय आरो जे रिकुवेस्ट खालामबाय जों इण्डियान माने खानाखौ नांगौ होननानै उनखालिनिफ्राय मोजां जादों आरो बेयाव जेब्ला माने प्रेक्टिस खालामनो सम मोन्दोंमोन नामा प्रेक्टिस खालामनो सम मोनदो एसे माने बारा सम मोनाखै 1 घन्टासो मोनदो खारन बिनि माबाया इसां गरम ना माने थानो हाया जों हरावसो जादों ना गेमा हराव जादों ओमफ्राय इन्डर स्टेडियामाव जादों हरावहा खिन्थु बेबायदि लांदांथ' गेलेनो हानायाथ' गोरलै नङा जोंनि खारनाया लांदांआवनो जादों बाखि गेमफोरा इनडोराव जादों बक्सिं जादों अब्लाबो माने काबादि जादों सानाव नङा बे 7 बाजानिफ्राय जादों आरो मोनाबिलि माने एकदम 12टासिम जादों आरो बेनिफ्राय गेलेबाय दा बेयाव जिहेतु माखासे हादोरनि गेलेगिरिफोरा थाबाय अब्ला बायद'मोननि बे जिथु माने 55 इयार्सनि जिथु केटेगरि बेहाय साबेसेसो बाहागो लादोंमोन जों 20 जननि मादाव एखेबारे कुन्जलता दैमारिया बिराद गोख्रै खारनो हाबाय इसोरनिया थारमाने माबा मा बुङो किसुमाना थारमाने माबा गानाखै स्पाइक गानाखै माने जों साबासो माने बिदि स्पाइक गानदो आरो गाना बिउ आरो वल गेलेनायबो आइजो फैदो बे एसे माने मोदोमा एसे माबा बेराम जादों होननानै बुंदो आरो आंखौ बुंदो आरो कुन्जलता नोंनो एबारसो ला होननानै बुंदो आरो आंखौहाय बे आं हानाय नंगौ नामा बिदि बुंबाय आरो बेखौ आं हागोन नोंखौ आं सेहेराखौ नायना हागोन बिदि मोनदों दखन होनना बुंबाय आरो बेनो जेथिया खारबायना बे आंखौ एकदम माने वेलकाम खालामहैदो आरो आं बुंनाय बाथ्राया सैथो जाबायना होननानै एक्सुवेलि गार्जेननिफ्रायबो हेल्प नांगोन आरो एसे रायजोनिफ्रायबो हेल्प नांगोन आरो इसोरनिबो फोथायनाय थानांगोन मानोना गावनिबो इन्टारेस्ट थानांगोन जे सोरबा आं गेलेबा माबा बुंगोन बेखौ सानबाय थाबाथ' जाया गावनि देहानि थाखायबो माने फुं बेलायावहा माने एसे एक्सारसाइस खालामबा मोजां गुबुना मा बुङो बेखौ केयार खालामनो नाङा मानोना गावखौसो गाव मिथिनो नांगौ जे आंनि देहाया एक्सारसाइस खालामबा मा जागोन बेखौ गावनोथ' मिथिनो नांगोन ना गुबुना जे बियो ट्रेकसुट गानना माने खारदों
बिनि मिनिनाय बिनि फारसे थाथों आं खामानिखौ मावबाय थानांगोन बेखायनो आं माने बिमा माहारिखौबो बुंदो जों ओंखाम संनायखौनो अकल सानना थाबाय थानो नाङा एसे बाहेरायावबो हरनांगौ बाहेरा नलेजबो लानांगौ खारन फिसा फिसौखौ जों मोजां लामा दिन्थिलांनांगोन माने उथिबोनाय खुदियाफोरखौ बेखायनो आंनिफ्राय माने रिकुवेस्ट खालामहरदो आरो माने बिमा बिफाफोरा एसे माने गेमावहाय इन्टारेस्ट होनानै बा फिल्डआव लाबोनांगौ आंनिनो जिहेतु माने खेल' इण्डियानि कचिं सेन्टार मोनसे आं सेन्ट्रेलनिफ्राय मोननो हादों बेयावबो एसे फैनो हागौ आंजों जगाजग खालामना अकल काबादियानो नङा बेयाव खारनाय बारनायबो आं फोरोंगोन आरो हटेलनिबो आं एसे माहाय गोसो सानबाय थादों बेखायनो आं माने बिटिआरनि बिथां प्रमद बर' सारखौबो आं रिकुवेस्ट खालामगोन आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौबो आं रिकुवेस्ट खालामगोन आंनो माने हस्टेलनि बेब'स्था खालामना हो जिहेतु आं सासे मुंदांखा आइजो जाबाय जेला गतिके आंनो हस्टेल होनाया इमान माबा नङा माने गोरलैयानो आरो सानबाथ' गोरलैयानो गोब्राब नङा आरो गोसो थानांगौ आं सारा बिटिआरनिनो आं खुदियाफोरखौ आं माने दावगाना लांबाय थागोन आरो आं गावबो माने जिमान हायो आं गेलेबायनो थागोन नेक्स्ट माने भुटानाव जागोन होननानै बुंदो आरो 2004आवहा माबायाव जागोन वर्ल्ड गेम जागोन माबा जापानाव बेयाव माने वेलकाम खालामदों आंखौ देहाया मोजां थायोब्ला गेलेगोन नैबे समाव बिराद माने गाज्रि मुवा बेसादजों माने लोब्बा थानाय जाबाय दा बिथांमोनखौ मा होनना खावलायगोन एक्सुवेलि आं माने फेसबुकआवबो बहुत नुबाय थादों माने बहुत आइजोआनो माने गाज्रि लामाजों थांबाय थादों बिबायदि जानो नाङा मोजां जानोब्ला माने गावनो मोजां जायोब्ला एसे खस्थ'बो खालामनांगोन इसोरखौबो फोथायनांगोन बे लामाजों थांब्ला जों मोजां जागोन बे लामाजों थांब्ला जों गाज्रि जागोन बेखौ जोंनो मिथियो आरो एसे बिमा बिफायाबो बेखौ माने नोजोर होनांगौ आंनि फिसाफोरा फरायदों ना गाज्रि लामाजों थांदों मोजां ड्रेस गाननानै लामाथिं बेरायबानो जाया बा मार्केटाव थांबानो जाया बिनि आखला मा बेखौबोथ' बिमा बिफाया एसे नोजोर होनांगौ बेखायनो आं रिकुवेस्ट खालामदो जे मोजां मानसि जानोबा मोजां मुंदांखा जानोबा मोजां खामानि मावना दिन्थिनो हानांगोन होमबासो मुंदांखा जानो हागोन